देरहाहरदोंमोन। दा दिनै रेरवाया बिजेपियावहाय हाबहैनानै EM लाबोनानै दिनै खासियाबारियावहाय बिराद गिदिर मोनसे जयनिं प्रग्राम लादों। खोनानो मोन्दों 6,000 जन जागोन होननानै। दा बियो नंखाय। जों नुनायावहाय श्रीरामपुर समस्थिनिबो बिराद गारि हाबगासिनो दङ। दा दिनै जोंखौ बिपिएफखौ जोंखौ थगायलांनायनि थाखायनो जों दिनै बिनि मुसुखा बानायनानै सावनाय जादों। जोंहा गोसोआव बिराद दाहा दं दाबो, जोंखौ थगायलांनायनि थाखाय, जोंखौ जोसोलांनायनि थाखाय। जों बेनि दिखारावहाय दिनैसिम जों बे दिखारखौ सुस्रांनो हायाखै आरो जों बेखौ माब्लाबाबो सुस्रांनो हानाय नङा। बेनि जाहोननि थाखायनो जों दिनै बे खासियाबारि प्रग्रामाव लोब्बा लाखिनानै जों दिनै जों बिपिएफ जानानै गोख्रोङै जों ज' सेंग्रा मावथि हान्जाफ्रा दिनै बिथांनि मुसुखाखौ सावनाय जादों। जों नुनायाव मिथिनायावहाय बेवहाय मोनसेल' समस्थिनि फैयाखै, सुदु बाव जुमदुवारनिल' नङा, बेवहाय सराइबिल, श्रीरामपुर, कुसुगावनिबो फैदों। दा आरो बेवहाय जोङो माखासे पाब्लिकफोरखौ नुबावदों जे माखासे भटार्स गैयै उन्दै उन्दैफोरखौ बिथांमोना लाबोदों, जों नुदों बेखौहाय। आरो लोगोसे जों खोनाबावदों जे बिथांमोना मैया मोनायावहाय सोरबा पाब्लिकफोरखौ बराय बराय माखासे रां होयै होयै बिथांमोना दिनै मिटिङाव लाबोदों होननानै जों खोनानो मोन्दों। आरो।